चिराङाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव उत्पात गोबां नखरनि न' बांजों लोगोसे गोबां सम्पथिफोरनि खहा। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव थानाय सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय 1 नं सामु दैसा गामियाव थांनाय मोनानि 2 रिंगासोआव मानैसो हाग्रानि मैदेरा गामि एबा ओनसोल नाङैनो उत्पात खालामदों। गोबां नखरनि न' बां, बाख्रियाव दोननाय माइ, गय बिफां, थालिर बिफां, नालेंखर फिथाइ आरो बायदि बायदि सम्पथिफोरखौ खहा खालामलाङो। मख'नो गोनांदि बे हाग्रानि मैदेरा हाग्रा ओनसोल जोबलांनाय एबा हाग्रायाव जानो थाखाय जेबो आदार गैयैनि जाउनाव जाग्रा आदार नागिरै गोजाम गामिफोराव रायजो जानाय नखरफोराव एबा मानसिनि जानो थाखाय दोननाय जाग्रा मुवा बेसादखौ बोफाय बोसि खालामना खहा खालामना गालांदों होनना बे गामिनिनो माखासे थागिबिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। हरावहाय मैदेरा फैनानै आंनि न'आवहाय न' बिसनानै माइ जालांदों। दा टाइमा गैयालाबो हरनि 12टा 1टा इदि जाबायमोन। माबेसोथो जागौमोन मैदेरा? मैदेरा मानैमोन। ओमफ्राय नोंनि बाख्रि बा माइ दोननायखौ हनै नस्थ' खालामनाय नुदों। बेसेबां नस्थ' जाखो जेनेबा? नस्थ' जानायाथ' ओरैनो बस्थाथामसो माइखौ जालांदों आरो हाननानैहाय न'खौ बिसिनानैहाय। मा खारनै बिसोरो एफा पुराना गामियाव फैनो गोनां जादों होननानै सानो? बे मा खारननि थाखाय फैखो ओरैहाय जानो हागौ बुस्थुआ हाग्राफ्रावहाय माबा माबि आदार गैले मानसि जाजोब्बाय, बिनिखायनो पुराना बस्तिफ्रावहाय हाबै न' बिसिनानै माइ जालाङो बिदिबो जानो हागौ। हरैहाय जेबो बुस्थु मोनजायि हाग्रायावहाय गावसिनि खाजा गैले बेबादि जानानैहाय मोनजायि बुस्थु जानानैहाय न' बेरायबायनो हागौ। नोंथांनि अनगायै आरो गुबुनफोरनावबो बेबायदिनो सम्पतिफोर नस्थ' खालामलांदों नामा? औ हरैहाय खोलाजोंबो न' मा नाग्लुंलांदों होननानै खोनादों आरो। ओरैनो मा गामि होनो बेखौ? 1 नं सामु दैसा। मा फैदोंमोन मोनायाव? मैदेर फैदोंमोन। मा खहा खालामलांखो? बिदिनो न' सिफायलांबाय, माखासे गय नाग्लुंलाबायलांबाय। गयाखौ नाग्लुंदोंमोन आं खेंनानै गन सुंथालाबायना दोनबाय। ओमफ्राय दा बाख्रि मोनसे, फागर मोनसे, ओमफ्राय फागराव एसे संख्रि एरि दङमोन, मैगं थाइगं बेखौहाय लानानैहाय गय बारिफ्राव गारलाबायहैबाय, माखासेखौ जालांबाय बिदिनो आरो। ओमफ्राय मानसिफोरखौ जेबो नस्थ' खालामासै? मानसिखौथ' जेबो नस्थ' खालामाखिसै खालामनाया। हरनि समावहाय बिदिनो कारेन्ट गैयाबाबो बिदिनो सासे सानै जों ज' जालायनानै होहरनो हादों आरो बेनो। माबेसेथो जागौमोन मैदेरालाय? मैदेराथ' जोंनाव फैनाया मानैमोन जाहैबाय। मासेया बिदिनो गय नाफायलाबायलांबाय, मासेया एसे फिसासिनखाय बियो गिखोना माखो बे सिगां खारदों आरो। एथ' बेबायदि गोजाम गामियाव मा खारनै ओंखारबोदों होननानै सानो नोंलाय? खारनाथ' सिगांनिफ्रायनो फैयो जाहैबाय, बिदिनो गावसोरनि उदैनि थाखाय आदार नागिरनानै फैयो बिदि जानांगौ। सिगांनिफ्रायनो जोङो होनाङो, खिन्थु सिगांनि समाव बिदि नस्थ' खालामलाङाखैमोन, खिन्थु नैबे बोसोरावबा हले गोबां नस्थ' खालामलांनाय जाहैबाय आरो। नोंसिनि न'नि अनगायै आरो सोरनावबाबो नस्थ' खालामदों नामा? जोंनि न'नि अनगायैबो जोंनि साहाथिंहायबो नस्थ' खालामलांबाय आरो जोंनाव। ओमफ्राय बिदिनो जोंनि खोलाथिंजायबो माखासे न'फोर दङ, बिसिनावबो एसे नस्थ' खालामलांदों बिदिनो आरो।